खुलुमबाय बड'लेण्ड साप्तेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साप्तेटआव दङ भारतआ चीननि रौनियाखौ गथायफिनबाय। थांनाय साननैसो सिगाङाव भारतनि रौनियाया चीननि सासे रौनियाखौ हमनो मोनदोंमोन। लादाखनि लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलाव हमनो मोननाय चीननि रौनियाखौ गथायफिनबाय भारतआ। रिपर्टनि बादिब्ला मैया समबारखालि फुंनि 10 रिंगायाव चीननि पिपल्स लिबारेशन आर्मीनि आखायाव गथायफिनो भारतआ। नैथियाव दङ BTR निफ्राय गामि दानख'नाय दाजाबनायनि थाखाय आर'जलाइ होनायनि समखौ बारायफिनबाय। BTR गोरोबथानि दफा बादियै BTR ओनसोलनिफ्राय गामि दानख'नाय आरो दाजाबनायनि थाखाय खावलायनानै आर'जलाइ होनायनि जोबथा समखौ बारायना होनाय जादों। गामि दानख'नाय आरो दाजाबनायनि थाखाय आर'जलाइ होनायनि जोबथा समखौ 25 जानुवारि खालारसिम बारायना होनाय जादों। BTR नि सिमना कमिसना गांसे फोसावलाइनि गेजेरजों आर'जलाइ होनायनि जोबथा समखौ फोसावदों। बे गामि दानख'नाय आरो दाजाबनायनि थाखाय आर'जलाइ गनायना लानायनि खालारफोरा फारियै 18, 19, 20, 21, 22 आरो 25 जानुवारि होनना फोरमायो। थामथियाव दङ क'क्राझाराव हा जावनायाव मोननो हादों गोदोनि गोबां रुफानि खावरि। क'क्राझार जिल्लानि अन्थाइबारिनि आबाद फोथाराव गोदोनि समनि गोबां गोजाम रुफानि खावरि मोननायाव ओनसोलनाङैनो रायजोफोरा गोमोदों। रुफानि खावरि मोननायनि आसायाव रायजोफोरा आबादथिलियाव खोनथियारि लानानै जावनो हमदों। रुफानि खावरिफोरनि माखासेयाव सावगारिजों लोगोसे रानि भिक्ट'रिया आरो गुबुन माखासे इस्ट इन्डिया कम्पानि होननानै लिरनाय दं। आरो खावरिनि उल्था फारसे माखासेयाव 1840 आरो माखासेयाव 1822 लिरनाय दं। मख'नो गोनांदि अन्थाइबारि गामिनि बारग' गावबुरा अतुल चन्द्रनाथनि आबाद फोथाराव थांनाय रबिबारखालि हा जावनायाव बे रुफानि खावरिफोरखौ मोननाय जादोंमोन। गिबियावनो भारतनि रौनिया हानजानि बारग' जवान उत्तम नाथआ रुफानि खावरिफोरखौ नुदोंमोन आरो मोन 20 रुफानि खावरि बोखाङो। इयुन समाव गावनि आखायाव गरनैल' लाखिनानै गुबुन माखासेखौ गामिनि रायजोफोरनो राननानै होयो। बेनि उनाव गोबाङानो बे जायगायाव जावनानै 300निबो बारा रुफानि खावरि बोखांनो हादों। ब्रैथियाव दङ WHO नि मेप बादिब्ला जम्मु काश्मीर आरो लादाखआ भारतनि बायजोआव। WHO नि वेबसाइटनि कर'ना जिउसाजों सोमोन्दो थानाय डेशबर्डआव बुहुमनि मेपखौ नुनो मोन्दों। बेवहाय भारतनि मेपखौ नायोब्ला नुनो मोनोदि जम्मु काश्मीर आरो लादाखखौ भारतनिफ्राय रोखा गुबुन बाहागोआव नुनो मोननाय जादों। WHO नि वेबसाइटआव मेपखौ लानानै गुलुं गुजुं जादों, जेराव जम्मु काश्मीर आरो लादाखखौ भारत हादरनिफ्राय गुबुन हादरनि बाहागोआव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां सऊदी आरबआव जालांनाय G20 सन्मेलनावबो जम्मु काश्मीर आरो लादाखखौ भारतनि मेपनिफ्राय गुबुन बाहागोआव दिन्थिनाय जादों। बाथियाव दङ रायजोआव गुटखा, पान मसला आरो चिउइंगामनि फाननायाव हेंथाखौ बोसोरसेनि थाखाय बारायफिनबाय। रायजोआव गुटखा, पान मसला आरो चिउइंगाम बायनाय, राननाय आरो फाननायाव होनाय हेंथाखौ बोसोरसेनि थाखाय बारायफिनदों। मैया समबारखालि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों सावस्रि आरो नखर अनसाय मन्थ्रि बिथाङा बे बिथोनखौ फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।